गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनानै लानाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं। नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अलाव थुनानै लादो जाहाथे आंनि लेटेस्ट आपडेटखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। दिनैनि आपडेटआव दङ Cine Production इउट्युब चेनेलनिफ्राय। बे चेनेलनि अनार सोरां बसुमतारिया फिल्म लिक एबा भाइरेल जानायनि सोमोन्दै गावनि चेनेलाव लाइभ फैनानै सावरायदों। दाखा जोमै फिल्मआ लिक जादों होननानै बिथां सोरां बसुमतारिया फोरमायदों। बे लिक जानाया थांनाय दुर्गा फुजायाव बा माबा मोनसे फेस्टिभेल बा मेलायाव गावसिनि फिल्म देखायग्रा टीमनिफ्राय गहपुरनि सासे मानसिया पेनड्राइभखौ खावनानै भाइरेल खालामदों होननानै फोरमायदों। आं बेनिनो ससे भिडिअ क्लिपखौ होनि। घटनाया जाबाय जोंना मारै लिक जाखो नङा होमबा? बे लिकखौबो खिथाथ'नो गोसो गैयामोन, थेवब्लाबो आं खिथाग्रोनि बुस्थुखौ। बे मुभिनि लिकआ जोंना मेनलि गहपुरनिफ्राय जादों आरो। जेब्ला माबा मोनसे फुजायावहाय मेलायावहाय देखायनो थांदोंमोन, बे देखायनो थांनायावहाय बेवहाय लिक जादों। सासे मानसिया माने जोंनि देखायग्रा मानसिनि बेगनिफ्राय पेनड्राइभखौ खावदों आरो। खावनानै बे मानसिया गावनि OTGजोंहाय मबाइलावहाय सोनानै लादों। दा बै सोनानै लानायनि सिगांनो जोंनि मानसिया खावजाग्राया मोनथिखाबाय। बिथां सोरां बसुमतारिया गावनि कमिउनिटि टेबाव मोनसे पस्ट खालामदों आरो बुंदों, गासिबो फिल्म सिखावफोरनिसिम मोनसे मेसेज जाय बिथांमोना इउट्युबाव हगारखांबाय। बिथांमोनाथ' बारग'खाला। बेनि गेजेराव सोरबा हगारनो गोनां सुबुं दंब्ला गेदेर गोरोन्थि खालामाजासे हगारनो नांला। जोंनि जा सिमां हलाव देखायनो साननाय बेबो फैमाल जाबाय। साब्बास बर'नि फिसाफोर। आरो जिबनाव फिल्म बानायला एसेबां फैसा खरस खालामनानै फिल्म बानायदों। सान हर खस्थ' खालामनानै रेस्ट गैयाजासे बे खस्थ'खौ रावबो बुजिनाय नङा। सासेबो बारग'आ। जाय हगारदों, जायनाव फिल्मआ दं, दिनैनो दानो दाननानै लाजोबदो। गिनाय गैयाब्ला थाबाय थाथ'थों दादान। नोंथांमोननि गेजेराव सोरबाफोर बे दाखा जोमै फिल्मखौ इउट्युबाव हगारनो सानदोंब्ला हगारनो नाङा। फिल्म अनारनि गोबां लस जायो। नोंथांमोनहा बुजिलायनांगौ मालायनि खस्थ' खालामनायखौ। मानोना गोबां रांबो खरस जायो मोनसे फिल्म बानायनायाव। बैफोर रांखौ रिटार्न मोनफिनाब्ला गोबां खहा जायो। जाय सिगांग्रो पेनड्राइभ खावनानै फिल्मखौ भाइरेल खालामदों, बै मानसिखौ दायो पुलिस केस होनाय जासिगोन होनना बिथां सोरां बसुमतारिया फोरमायदों। नोंथांमोना बेनि सोमोन्दै मा बुंनो सानो बेनि सोमोन्दै कमेन्टआव फोरमायहरदो। लोगोफोर, दिनैनि आपडेटआ बेनोमोन। लोगो मोनफिनगोन गुबुन मोनसे भिडिअआव। दिनैनि थाखाय एसेनोसै। बाय बाय।